जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायना थानाय नङा। जेब्लायबो जोङो हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय जोङो नांलांगोन। जोंहाबो सेन्टिमेन्ट दङ। दिनै नोंथांमोना जुग जुग जाबाबो, 100-200 बोसोर जाबाबो नोंथांमोननि धन सम्पतिया जोबनो थाङा। खिन्थु दिनै जोंनि बड'लेण्ड हालामाव लाख लाख लाइमोनफोरा दिनै बेकार जानानै दङ। थाखानाय जिथु मोन 14 ट्राइबेलफोराव फोरनि गेजेरावबो जों दिनै माखासे स्कपखौ जोङो मोननो थाङा। आरोबाव जुदि बे सयथा जनगस्थि बिदि जुदिया 1.5 कौटिनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय जुदि एसटि मोनोबा, जों जिखिनि सुबिदा मोननाय, बे सुबिदाखौ जोङो सासेबो मोननाय नङा होननानै जोङो जोंनि दाथिनानै बुंनो हायो। मानो होनोबा दिनै कलेज, इउनिभारसिटियाव फरायनाय लाख लाख फरायसा लाइमोनफोरा दिनै बेकार जानानै दङ। बिए पास, एमए पास, बिएससि पास, माखासे माने ओरैनो। गिबियावनो जों नबस्थि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोदों। थांनाय 29 नभेम्बराव जिथुनाखि क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव, बिटिसिनि सेक्रेटारि मावख'आव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसुला फरायसुलि, लोगोसे क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरनि जिखिनि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव धर्ना लानाय, बे हाबाफारिखौ लानायाव जे बिटिसिनि सेक्रेटारि मावख'आव एसे माने बुफायला बुफायलि मोनसे जाथाया जालांबाय। दा बेनि सायाव जोंखौ आथिखाल बिटिसिनि जि खुंथायाव थानाय बिपिएफ सरकारा बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा 100% आखाइ दङ होननानै माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बेवहाय बुंबाय दङ। आरो बेनि सायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' सारा दाखालि बावैसो जिथु बे जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एक इन्सिबो माने जरित' गैया होननानै मोनसे प्रेस मिट होदोंमोन। दा बे प्रेस मिटनि सायावनो दिनै बिपिएफ मिरु माने मिरु लाइमोन आफादनि जिथु लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा दिपेन बर' सार बिथांनि सायाव गोबां माने जाथावै बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। दा जोङो बिथांनि सायाव जोङो बिथांखौ जों सोंखारियो। दिनै बिथाङा एबसुखौ सोंखारिनो हानाय बा एबसुनि सासे आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' सारखौ गाज्रि गाज्रि मुं सुनानै पलिटिकेल हान्जाजों माने लोगोआव दङ होननानै बा माबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सरजाबफानानै बाथ्रा बुंनायखौ जोङो बिथांखौ सोंखारियो जे बिथाङा दिनै बुजिनांगौमोन। मोनसे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन। बिथाङा सोलोंथाइ नेहाथारि बिबानाव लानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। दिनै बिथाङाबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उननिफ्रायनो हारिनि थाखाय जिबायदि खामानि मावबोदों, हारिनि अलखदाव, हारिनि खैफोदाव, हारिनि जौगानायनि थाखाय जोङो गांनाय गैया, उखैनाय गैया जासे, मेंनाय गैया, बांनाय बानाय गैया जासे जोङो खामानि मावबोदों। दिनै बिथाङाबो बे जिखिनि समाव बिबान लानानै मावबोदोंमोन, बेखिनि समाव बिथाङाबो बेखिनि माने माबाखौ जिखिनि खस्थ' बेखौ मोनबोदों। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा दिनै गावनि गाज्रि जि आखुनि थाखाय दिनै एरख'जादों। जों मिथिनो मोनदों, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानाय समाव माने जों बुंनो सानाखैमोन, दिनै दख'रा आफादसिमनिफ्राय जोङो बिथांखौ दिनै सोंखारियो जे बिथाङा जे हिनजावनि केसाव बिथाङा माने खायसे हिनजावनि बायदिसिना गाज्रि थासारिनि केसाव दिनै माने एबसुनिफ्राय दिनै एरख'जादों। दिनै जिल्ला मिरु बेफोरो दिनै बिथांखौ आरामसे रायलायनायनि गेजेरजों, जे बिथांखौ हाइलाइट बा भाइरेल खालामालासिनो मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों दिनै एबसुनिफ्राय बिथांखौ बिबाननिफ्राय एंग्लायनानै दोनदोंमोन। आरो दिनै बिथाङा एबसुनिफ्राय ओंखारनानै बा एबसुनिफ्राय दिनै एरन जानानै जे बिथाङा दिनै सादु जानो फैदों। बिथाङा जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारजाबाय बा होखारजाबाय, बेनि उनाव बिथाङा आसामनि एजेपि होननाय मोनसे राजनितिक हान्जायाव बिथाङा जयेन जादोंमोन। बिथाङा बै एजेपि राजखान्थि हान्जायाव जयेन जानानै बिथाङा जेबो मुलाम्फा मोननाय नङा, जेबो लाब जानाय नङा, बेबायदि खोथाखौ साननानै बिथाङा फैयै फैयै फैनानै जाहाथे माने बिटिसि नि जि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथाङा जयेन जाफैदों। आरो दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथाङा जयेन जानानै जे इयुथनि दायथ' लानानै दिनै बिथाङा खामानि मावबाय दङ। दिनै बिथांखौ जोङो बुङो, नोंथाङा जुदि एसेबां गोसो गोथारनि मानसिबा, नोंथाङा जुदि एसेबां बुजिनो गोरों मानसिबा, नोंथाङा जुदि हारि जाथिखौ जुदि अनोबा, दिनै मोनद' हारिनो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा। ST होनो थांगासिनो दङ। बेवहाय नोंथाङा मानो फंसेबो खोथा बुङा? नोंथाङा दिनै इयुथनि बिपिएफ इयुथनि लोगो आफादगिरि, नोंथाङा डाइरेक्टलि हायाबाबो इनडाइरेक्टलि नोंथाङा बुंनांगौमोन जे नोंथाङा इयुथफोरखौ लानानै सिमां दंना गैया। दिनै नोंथांनि माने गावनि लाबा लाबनि थाखाय नोंथाङा दिनै माखासे खोथाफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव जाथिनि माने सिंनि खोथाफोरखौ, दिनै आफादनि सिंनि खोथाफोरखौ दिनै बुंनानै माने जाथिखौ बिराद माने अपप्रसार खालामनो नागिरदों। जों बेखौ निन्दा खालामो। आं सानो, कास्टम बसुमतारी, नोंथाङा दिपेन बर' सारजों बा एबसुआ दिनै नोंथांमोननि बखिनायजों, गाज्रि गाज्रि बुंनायजों दिनै गिनानै थानाय बे आफाद नङा। दिनै नोंथाङाबो मिथिगौ, 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जानायनि उनाव जि दाजेननायाव आफादगिरि जाबोनाय बा गाहाय नेहाथारि जाबोनाय आरो एबसुनि जिखिनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनानो संबिजिदाव सोरजिनानै होलांखादों। बे संबिजिरनि सायाव नोंथाङाबो रोखा रोखा मिथिगो। बेनिखायनो जों नोंथांखौ बुंदों जे नोंथाङा बुंनो हायो होननानै बा राजनितिकनि लाबा लाबाव माखासे खोथाफोरखौ नोंथाङा बेफोरबायदि बुंनो नाङा। जों दिनै नबस्थि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांखौ गोख्रों रावजों जों सोंखारियो, जाहाथे फैबाय थानाय समफोराव जोङो बयबो जोंनि खौसेयै जोङो जोंनि हारिखौ, जोंनि जाथिखौ, जोंनि बर' माने हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो जाहाथे गसंथेयो, बेनि थाखाय जों नोंथांखौ खावलायदों। दिनै जों सानो, नोंथाङा जिखिनि दाखालै मिडियायाव नोंथाङा गावनि माने फेसबुक पेजआव पस्ट होनानै जिखिनि बाथ्रा बुंबाय जे दिपेन बर' सारा बा दिपेन बर'आ एबसुनिफ्राय बिबान एंगारनांगौ, बे गोदान माने एबसुनि गोदान आफादगिरि सायख'नांगौ होननानै, नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनो, बेखिनि पस्टखौ होनो सोरनि पावार मोनदों? ना नोंथाङा आथिखालनि बिटिसि नि सिएम हाग्रामा महिलारि सार बिथांनि माने थाखाखौ बख्ल'नो थाखाय, एबसुखौ रायनानै नोंथांनि पकेट गरम खालामनो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदोंबा खिन्थु जोङो नोंथांखौ सोंखारियो। जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायना थानाय नङा। जेब्लायबो जोङो हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय जोङो नांलांगोन। जोंहाबो सेन्टिमेन्ट दङ। दिनै नोंथांमोना जुग जुग जाबाबो, 100 200 बोसोर जाबाबो नोंथांमोननि धन सम्पतिया जोबनो थाङा। खिन्थु दिनै जोंनि बड'लेण्ड हालामाव लाख लाख लाइमोनफोरा दिनै बेकार जानानै दङ। थाखानाय जिथु मोन 14 ट्राइबेलफोराव फोरनि गेजेरावबो जों दिनै माखासे स्कपखौ जोङो मोननो थाङा। आरोबाव जुदि बे सयथा जनगस्थि बिदि जुदिया 1.5 कौटिनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय जुदि एसटि मोनोबा, जों जिखिनि सुबिदा मोननाय, बे सुबिदाखौ जोङो सासेबो मोननाय नङा होननानै जोङो दिनै दाखिनानै बुंनो हायो। मानो होनोबा दिनै कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लाख लाख फरायसा लाइमोनफोरा दिनै बेकार जानानै दङ। बिए पास, एमए पास, बिएससि पास, माखासे माने ओरैनोफोर बेकारनि जेंनाफोरखौनो जोङो आथिखालनि जिखिनि एसटि थाखानाय, बे एसटिनि जेंनाया माने बेयावनो जोङो सुफुंनो हायाखै। आरोबाव जुदि बेखिनि जुदि 1.5 कौटिनि बारा पपुलेसना जुदि एसटि मोनोबा, जौगासारनाय जाथिया हारिया जुदि एसटि मोनबावोबा, जोंनि बेखिनि लाख लाख लाइमोनफोरनि जिखिनि लाइफ दानाय, बेखौ नोंथांमोना धंस' खालामना होनाय जागोन। ओंखायनो आं खावलायो, राजनितिखौ लानानै नोंथांमोना मालाबाबो लाबा लाबनि थाखाय माने बेफोरबायदि बर'नि आफादखौ बा बर'नि आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनो नाङा। जोङो नोंथांखौ माने लाजिनाय मोनो। नोंथाङाबो सासे इडुकेसननि नेहाथारि जालायनानै बा बिबान लाबोलायनानै एबसुनि दैदेनगिरि जाबोलायनाय, नोंथांनि बिथोनजोंनो जोङो बिराद खामानि मावनो मोनदों, जेब्ला जोङो एबसुनि दख'रायाव जों इडुकेसननि माने बिबान लानानै। दा दिनै नोंथाङा राजनितिकआव माने बाहागो लानानै माखासे खोथाफोरखौ दिनै नोंथाङा जे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायाव दिनै जोङो जोंखौ गुबुन हारियाबो दिनै बारसोमनो हमदों। दा जोङो जाथिजों जाथि जुदि गावदो गाव नांलायनो गोनां जादों, जों नांलायनांगौमोन सोरजोबा, जों होबथानांगौमोन सोरखौबा। जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा मिडिया पार्सनफोरनि गेजेरजों जोङो दिनै गावजों गाव सोंखारिलायनो गोनां बायध' जादों। सोरबाया बुंनो हागौ दा जे एबसुनि उन्दै उन्दै माने दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफखौ बायदिसिना बुंदों बा कास्टमखौ सोरबा बुंदों, नोंसोरलाय मा रोंगौ ना? नंगौ, जोंबो रोङा, खिन्थु जों मिथियो, जों जाथिनि जिखिनि अलखदाव जोङो दिनै जिखिनि थासारि जानो थांगासिनो दङ, जोंबो मिथियो, नोंथांमोनाबो मिथियो। बेनिखायनो आं खावलायदों, जोङो दख'रा हिसाबै जों खावलायदों जे नबस्थि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रोङै नोंथांखौ जोङो बुंहरदों, जाहाथे बेफोरबायदि जिखिनि जाथिनि गेजेराव जिखिनि माने बुंथावनाङै बाथ्रा, जोंनि मानावगेदेद आफादगिरि दिपेन बर' सारखौ जाहाथे फैबाय थानाय समफोराव बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुवा, जों नोंथांखौ गुरै खावलायहरदों। आरो जुदि जों बेफोरबायदि नुयोबा, जोङो दिनै गासै आसामाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानानै नोंथांनि एगेन्स्टै जोङो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै जों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायनो थिनाय जाबाय।